हेल' गाइस नायदो बेयो मा बुस्थु आं माने बेयाव जोंहा नै सिखा खंखाय नै हाग्रा एवग्राया बिखुङा गबाय आरोखि ना बेखौ माने दा अर सावदों अर सावनानै बेखौ बिखुं गोदान दोसिन आरोना स' लोगोफोर दान्दिसे नायलांदो माबायदि सिखाखौ दोयो नङा होमबा लागायबाय आरो अरा स्पिड होबाव बेयाव खमायबाय आरोना बारायबाय अरा नै स' लोगोफोर दान्दिसे नायलांदो आं माबायदि खालामो मा खालामदों अर सुलायलायबाय माथो बेखौ नुवाखै बे मा खालामदों सिखा गदोंमोन नामा सिखा गनायखौथ' माथो बखिबाय ओमफ्राय नोंलाय आं नांगौना दा हाग्रा दाननो होना होनोसैब्रा मोजां खालामदे खालामगोन दे गबाथाय गिनांगौना गिनालै जोंना नै अरा सिथबार नुबाय दा नै खमायबाय दे नायना लाखानोसै आङो आरे बिराद खामानि मावनो हायो माथो नोङो नै माने दोनाया सिस्टेमा बिखुं आंनाव बहा थाखो बिखुं बानायदोंमोन ना फिसानो बेखिनियावसो नुदोंमोन आं नायलाय नै बेखौ दा सैगोन माने नै बानायबाय हा नै दे दा मोजां सैनोसै गोजा जाहांबाय नामा बेयाव जागोन जाया दिलेगासिनो माथो बेयाव मेडेलाव होबाय सावनांगौसो अरखौ गिदिर होबाव थाब गोजा जानायनि दाउखौ दा इयावनो सावनांगौ दाउ बेदरखौ लागावबायलै लागाव बिराद बोरै आवाज होयो माथो जि गोसा खोनाखायो wah kamar pakka kamar baik dinukadan dengan Sam ini kamar lah harus baju stop dari sampai dah ukunci oंखारलायबाय माथो time जाबाय लै नों खालामबाय था दे थाब बानायना हो दे नायलांदो होबाय एबार जानाय बायदि मोनबाय आं जाबाय देग्लाय माथो नुवाखैलाय जायोना नुला माथो
सेखासो सिङाव हाबलांफाबाय थादों दा हा सिङाव जाथ'बाय दै एसे